Deh, sampai. Ayah. जोंनि गारियाव दैग्रा सानै दङ नो गया मिनि थाबाय हाबाय नै दाना जोंखौ दिनै गंसेल' ओंखारदों जों गिदिर खामादो अमाया आरो फाननाया मानाया बेनो बानानै मा जागासिनो आबु लायोबा हरफिन नागिरदों आयौ आंनो सोरबा लायोबा बे गलाङा ओमफ्राय इयो खायाखै जे नै गवाना मेरायाबाबो गवा बेखौ मोनसेल' होदों सेरेबफोरबो लाङो नामा बायखाजोब्बाय होनदां Gende.